सय चिबो बोर 아유 पैसा 클래스바이 콘도 아사이 군대양 칼리비 콜로시 아 नोंनि बड'लेण्डनि बर' सरखौ बारा बुजिले 2 थारिख मालाय मा जानो समायना रमायना दाउ लानो नागिरदों जों रायजोफोर उदैयाव फिसिनो एक्टर सारबो दङ गोदान फिल्म फैनो थांगासिनो दं बिथांना दाउखौ लादों जों नैबे मादैनाव ओरैहाय नै माथो गुनगुनावसो ग्रावबाव दैया बेजों फैना ओरैनिफ्राय फैबाय क'क्राझार ओरैखांबाय कारिगाव ओरैनिफ्राय फैबाय क'क्राझार थांबाय बे लामायाव लकेल दाउआनो दाउ बेसे नांगौ मोनगोन दाउखौ जों ओमफ्राय बेलेग जायगायावसो लांगोन दाउला खासिनिफ्राय लानानै दाउजो खासि दाउजो खासिलायनो दाउला खासि फुग्राफ्रा फुखावगासिनो दं हांनानै जायोनो जोंना बसा दोनै बसा लादों जोख्लिसो खिन्थु जोंना दाउ लादों ओमफ्राय लानानै बिहावनाव थांगोन आं दिनै अरिजिनेल बिहावनाव नङा बिहावनि एसे उन्दैसिन बिहाव मा होनो बिदिखौ बिहावनि एसे उन्दैसिन बिहाव थांनो नागिरदों दङमोन र' दाउफ्रा फाइनालि जों अबाव सफैखौ नुबाय दा फाइनालिया नै फैफिनलायबायलै आंना ओमफ्राय आंखौसो बख'नानै लाबोनो होयो नै गुर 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 हा बिखुनजो 헤이 아니야 이야 नोंनि ओंखारा है नै सयथिबो बोराय लाबोनो होदों 왜요 इसोर आफाबो जि 아유 पैसा 클래스바이 콘도 아사이 이자이하이 गावसिनि फैसाखौनो आंखौसो खेबहोबाय थायो बिलायलांबाय आंहा गावनि फैसाखौनो आंखौसो सिखाव होगोन हाया S23 Ultraनो बिखुनजोनो जोंना ना S23 लाबावनोसै बेबो बख'नानै लाबोबाय आंखौ गांलाब गांथाब खम गिलिर मोनदों आयु सासेना सिरिल मा होनबावनो केमेरायाव बे असयब'फ्रानो इउटुबाव दांहरलायगोनल' सानखाबाय बे थारमाने मा नोंसोरखौ बे मोनाबिलि समाव गोजोन सुदेम अर सायसां दा मा लाबोयो माहाजोना इस्लारि माहाजोना दुनियाथ' इस्लारि देरहासार इस्लारिखौ बिराद दुखुथिया हावरिया मावरिया नङा ओंखायनोथ' र' आंखौसो गिदिंनानै फैनानै मा नुखो होनदोंमोनलाय नोङो नायहरलाय हाजार बिगा हालौबा आलदा खोथामोन गयाबो ओरैबायदि बेदा होयो आयौ नैबे न'नि सग्ल'लै जिं गासिबो बेलेगनि गोजा सुराथ' ओरैबायदि सुर मानसिफ्रा बिनि निउसखौ खोनाबा फोद्दा थाखायो माने नोंगौसो आयौ जि मोजां मालाय इस्लारिना एक्चुअलि मेनलि टना ना बिराद स्वीटनेस बिराद मोजां एक्चुअलि खिन्थु इस्लारि बांद्राय थगायनांलालै माहाजोनाव नों दंब्रा एसे फिसा माहाजोन लाखनि नङाबाबो हाजारनि माहाजोनब्रा नों है हाजारल' जायो नामा एफा गुवार गय फानबासो खौथि मोनगोनब्रा थारमाने बेयो माबाब्रा बिदिनो 3-4 लाख 5 लाख मोनो माने मास मोनथामजों मोनो गोनदांलै गयफ्रा नोंना एसे आलदा गोनदां बोसोरावसो नङालै बिससो नों माबा नोंना एसे माबा होदेरो दा खमला सिजन थांखांबाय खै बस्ता हरखो गावसो मिथिगौ गैया खमलाया आंनि नङा बुंबाय गावनि नङाल' जाखायो बारियाव नोंनि रज'आब्ला संसारनि खमलाया थाबायबोगोन नामा आच्छा बेवाय नोंबो थिगखौनो बासिनानै लाखाथारदों हौवाखौ माथो फिसालाया थिगखौनो बासिनानै लादों नों मालाय फैसाया बायदि ज्राव सानो दंना दं बेफोर फैसाखौ आं दांनायनो मोनफेराखै जिबनाव फैसा साननायाव लाजायालै दोनसां उखुन्दै आं खालि बेखौल' होसोयो माबा मोनसे फाप मावनानै फैदों बियो
ओइ जों जिरायबाय बे ओरै जिरायबाय ओरै जिरायबाय गोदोनि माबाफोरखौ खोनासं माइब्रा माइब्रा जादों बियो माइब्रा जाबासो होसो खुदियाखौ सोयो ए आयु सिख्लाथार माइब्रा जायोथ' आङो बिरादनो माइब्रा ओंखाम जाबाय नालाय नोंखौ खुदिया होसोबाय दहाय जादों आं सेसलै जिराय ओरै जिरायलाय जानायखायनोथ' होसोदों दे ओरै जिरायलाय नुदों भाषणफोरखौ खोनासंलाय ओरै जिराय नोंसोरो बर' भाषा रोङा मा रोङा रायजोफोरनाव बिराद मोजां स्पिच होनसै औ ओरै बर'नि प्रनाउन्सियेसनफोरखौनो गैला हारसा ससे बर' ससे जि नायो बोरै होनलायथियो ओमफ्राय गोरान सैथोआ मा सैथोआ मा जालायबावगोन बिसोरो माने गावस्रा बुंनानै लाबा दाया नांगोन जे आरो बर'नि गेजेरावथ' गावजों गाव माने सैमा अमाफोरनिसो जालायबाय नालाय बेफोरबायदि जाहैबाय आरो लट्रिया नै देरहासारनावबो मोनगोन जेसेबां नांगौ खेलाया जाथारसिगोन ना बेबायदि बोरलालायनानै दिन्थिहरनाथ' नाम्बारा एखेयानो थाजोबो एसेल'सो रायजोफोर बारा गोबाव खालामला मानो होनोब्ला जाखांबाय लोंखांबाय अलमस्ट बिदाय लानोसै दायो बेखिनियानो ब्लगआव माबायदि मोन्दों खौरां होबानो जाबाय माने बिदाय लानो माने दाउ मासे लाबोबावदों मा जायो बेखौ नायनोसै र'